इउटुबाव रां समायदान बानायनानै बानाय। गुरु बानायफिन मोजां बानाय। दे दे आं बुंगोन दे। इउटुबाव होनो बिदि बानायो। गान सोना होनो हायोलै हाल्ला खालामबाबो। ओइनि फिसाया। इउटुबाव होनायखौनो गान। सायाव थांनि र' इजि मारै बानायो इउटुबाव बोरै बिदि बानायबा फिसानो। नै नै जोंनिया नै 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 मैदेरा बारियाव हाबदो। बाबुफोरा इ फिसा फिसा दोङो ओइ नै। ए लोदोम माथो फैदो। जाबाय दे। आसुरि दोङो दसे आसुरि गैयामोन। माने गाख्रि जौवाल। थांजोबाखै न'? थांजोबाखैनो। बिदि दंबावो। आइ नैजि माखासे दं बारि गेजेराव। अ बारियाव। गैया ना इसोरो जाबो। जे खाथियावनो नायनो मोनदों। एबा खामानि फैदों। गोसो होदो। अ इनि गोसो फैदो नै नायबाय था। आंथ' मबाइलासो नायबाय थादों बाल। उथियो नामा? जागला गोलैबाय। बङाइगाव। ओइनि फिसाफोरा नाय। नै गय बिफां थिफायगासिनो। आइनि फिसाथारा। ओइ बारि सिङाव लासै लासै। लाबोदों नामा? ओइ बुमा गावना। गावथ'ना गावना गावना दै। ओइ गावनाङा दे। आयौ हाबबाय इयाव। तामुल।